जोंनिसो नै जोंना सुला आजाया ओंखाम जानो नागिरदों ओंखाम माया दालि ना माबे न' आलु दां बेदर लगायनायसो माम दौबाय मैयानि मोनावलाय लगायदो जानो लाखायो जोंना फैनाय ओंखाम जादों सालथेनि बे खुगाखौ गारदोलाय मल दङ माबाया गुमै आफानि बे माबा आजा स्प्रे दंबा सार स्प्रे गैया माबासो नै माम जाबोदो दे लाब्रासो जादों थाङाखै दाबो ओंखाम माबा दौगासिनो आरो एसेबां जाजोबाखैनो जाखानो थै दै लोंदों नै आंखौ दा खेबबाय थागोन बियो खेबलाबो थांलाबो माथो खेबबाय थायो खाथुमनानै लाबोग्रा दा जाबाय आं बायनांगौ रोंगौ माबा आलुखौ दहर गुमै आलुखौ आजानो ओइ एखसे आजा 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 खन्थाइ खन्थाइ न' अ लोंनोबा बांद्राय दै दौजिया आलु जाबाय नै सोलायनानै लाबोबाय आं गंनै मा ओंख्रि होनबा नै एकदमबारे दालु गैलै लोगोफोर जाथालामोन ओंखामखौनो 25 केजि दंदां बे बाल्थिंजों 25 केजि जाखायो बे बाल्थिङा ओंखाम राननाय सोर गैला दङ मोनसे Kopslabra, kopslabra haydang. Umi baru baru nungguin deh. Barang kok. Nangkau, kopslabra, sudah ba? Ini kasihan. YouTube mana ini kasih numba. Umur apa yang ada ke kabar ini? Iya, umur apa yang? Maba tali jauh lagi sih, ini maba bingung, maba mungkin nama itu bingung. Nah suka nih sih. Mete bingung mundur. Dulu. 아나도 살자 오ंखाम जानो फैखादों न'आव जाखाबाय गाउन बिनिनो हाबा बिनिनो रारा माने सानै बिनिनो हाबा दा जों ओंखाम जाफैनाया नै आबौना जादों ओंखाम हाबा बिनि हेलो गाइस कैसा है आप लोग कैसे हैं हाय गुड आफ्टरनून दे हाय बोलो वो मेरा बेटा है मेरा साथ है मेरा बेटा है मेरे साथ है मेरा बाबू कुछ iya 뭐 사는 거 하이 볼 iya iya नै ओरैबो नै मारै होननानै हिनजाव गोदान हौवा गोदान नै हिनजाव गोदान हौवा गोदान Kiluhun